सिगांथाराव आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासि हरग्रोबावनाय थाबाय। बेजों लोगोसे सोरबाफोर दिनै आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै होनो हागोन, जाहाथे आंनि बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोननि सिगांग्रो माने नटिफिकेसन मोनहैयो। दायो आङो चिरां डिस्ट्रिक्ट बेबायदिनो खैला मैलानि ओरै साहाथिंजाय सिदा दावखोबोनांगौ। साहा सिदा दावखोबोयोब्ला मोनसे बान्दोगुरि खाथियाव मोनसे फरेस्ट केम्प मोनगोन। फरेस्ट केम्पआवबो एन्ट्रि खालामदो आरो बेजों लोगोसे ओरै साहा माने एसएसबि केम्प दं आरोना। दायो ओरै सिदा दावखोलाङोब्लानो मोनसे खालामाथि हाजो मोनहैगोन आरो बे खालामाथि हाजोआ ओरैबायदि नायनो समायना आरोना लोगोफोर, ओरैबायदि गोजा गोथां गोमो फारसेनिफ्राय रङा दंजोबो आरोना। आरो खालामाथिया बेबायदिनो हा गोसोमा ओरैबायदि जेरैनो खालामाथि ओरैनो हाया ओरैबायदि गोसोम आरो बे हा गोसोमनि साहाथिंजाय दावखोयोब्ला मोनसे हाजो आगर दङ, ओरैबायदि इन्टारेस्टिं नायनो ओरैबायदि हाजो आगर आरोना। बियो हाग्रा गैया, ओरैबायदि क्लिन जायगा। नोंथांमोना निस्सय दा नायनानै लादो लोगोफोर। नै कालामाति इक' टुरिजम पिकनिक स्पटआव थांनाय लामाया बेनो। ओरैहाय राइट साइडजों थांनांगौ आरोना। ओरैहाय नैबेयावहाय दंफांनि मोनसे गेट मोनखागोन, बेजोंनो थांनांगौ राइट साइडजों। ओमफ्राय ओरैहाय नै ओरै लेफ्ट साइडजों थाङोब्ला माने गामि गेजेरजों थांनाय मोनसे लामा आरो बियो। ओरै थाङोब्ला बेबायदिनो थेफा बाजार आरो बेबायदिनो सिदा दावखोलांथारोब्ला माने मावरिया हाजो मोनहैगोन आरो ओरैजों थाङोब्ला। ओमफ्राय नै ओरैहाय राइट साइडजोंनो थांनांगौ। ओरै राइट साइडजों थाङोब्लानो माने सिदा दावखोलाङोब्ला माने ससे थांबानो माने एसएसबि केम्प मोनगोन आरो। बे एसएसबि केम्पनि ओरै सिदा दावखोलाङोब्लानो माने कालामाति इक' टुरिजम पिकनिक स्पटखौ नोंथांमोना निस्सय मोनहैगोन। दा नायनानै लादो लोगोफोर। नैबे माने जोंनि एसएसबि केम्प आरो बेजों लोगोसे नै ओरै सिदा दावखोलांनांगौ। ओरै सिदा दावखोलाङोब्लानो माने कालामाति हाजोखौ मोनहैनो हागोन आरो ओरै थांनो हागोन। नै नायनानै लादो। माने एसएसबि केम्प साखाथियावनो बे स्टेज प्रग्रामखौ बानायनाय जादों दिनै अपेनिंनि समाव। आरो बेजों लोगोसे लामाफ्राबो ओरैबायदि क्लिन बानायना होबाय। नै नोंथांमोनाबो निस्सय फैयोब्ला माने बे कालामाति हाजोआव थांनो हागोन आरो नायनानै लादो। नै बेफोरबायदि बेबायदिनो गल्डेन लेंगुर बेफोरबायदिबो नुनो मोनगोन आरोना। ओरै जिब जुनार मैदेर बायदिसिना लोगो मोनलांगोन। नोंथांमोना निस्सय फैयोब्ला माने नुलांजोबगोन आरोना। नै बेयाव बेफोरबायदि बानायनानै दोनदों आरोना एसएसबि गेट बियो। नोंथांमोना एसएसबि केम्प मोनोब्ला बेफोरबायदि गेटखौ मोनफैगोन आरोना। नायनानै लादो। नै सिनारिफ्रा बेफोरनो। नै बेफोरबायदि माने हाजोफ्राव नोंथांमोना निस्सय फैनानै माने बेरायहैनो मोनगोन आरो बेफोरबायदि क्लिन आरोना जायगाफोरा ओरैबायदि पुरस्कार। आरो बेजों लोगोसे जे आं हाजो आगरनि खोथा बुंदों बियो नैबेनो हाजो आगरा। नोंथांमोना निस्सय फैयोब्ला बेयाव माने आरामसे बेरायहैनो हागोन आरो नायलांबाय थादो। नै नैबेयावहाय बेफोरबायदि मोनसे डेक'रेसन बानायनानै दोनदों आरोना। नोंथांमोना निस्सय बेयाव फैनानै माने दसे जिरायलांनो गोसोबा माने जिरायनानै थांनो हागोन आरो। माने बेयावहाय दङ नै आइ लाभ माने कालामाति आरोना, आइ लाभ कालामाति बेबायदि लिरनानै दोनदों आरोना। बियो एसएसबि केम्प खाथियावनो माने गेटआव दङ आरोना बियो। नोंथांमोना निस्सय फैनानै बेयाव दसे रेस्ट लानो गोसोबा माने आरामसे बे दंफां सायख्लुमाव माने रेस्ट लाफैनो हागोन आरो। अब्ला नायनानै लादो लोगोफोर। एमसिएलएसआर बिसावरायग्रा बिथाङा फिथा हास'नायजों कालामाति स्पटखौ अपेनिं खालामनानै होसिगोन। नायलांबाय थादो लोगोफोर। जोंनि बे कालामाति पिकनिक कालामाति इक' टुरिजम स्पटखौ बे कालामातिया जोंनि मोनसे पिकनिक स्पट नङा, जोङो बेखौ मोनसे इक' टुरिजम जायखौ माने बेरायनानै थांनानै नायनानै फैनो थाखाय जोङो बेखौ मोनसे एस'सियेसन दानायनि गेजेरजों दिनैहाय जों बेखौ बेखेवनो थांखि लाबाय। दा बेनिखायनो बे बेखेवनाय हाबाफारिखौ आङो दिनै बे फुंबिलिनि समजों लोगोसे जोंनिनो मान होनो गोनां सार एमसिएलएनो बे बेखेवनाय हाबाफारिखौ गथायदों।
दा थांगासिनो दङ जोङो खालामाथि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव नोंथांमोना नायनानै लादो नै लामाफ्रा बेफोरनो आरोना ओरैबायदि मोजां नोंथांमोना नायनानै लादो नै लामाया बेनो कारजों इन'भा बेबायदिनो क्रेटा दामि दामि जायखिया गारिजोंनो फैया मानो आरोना नायनानै लादो लोगोफोर नै लामाया ओरैबायदि क्लिन आरोना ओरैबायदि मोजां बानायनानै होबाय लामानि थाखाय जेबो प्रब्लेम नङा नोंथांमोना बबेबा समाव बेफोरबायदिनो हाग्रानि जिब जुनारफोरखौबो निस्सय लोगो मोनलांगोन आरोना बेबायदिनो मैदेर हाग्रानि मोसौ आरो मोख्रा मै आरो मालाबानि समाव मोसा मुफुर फारसेनिफ्राय लोगो मोनलांनो हागौ आरोना मोजाङै हाजोफ्रा नै लोगोफोर ओरैबायदि समायना आरोना जायगाफ्रा बेनिफ्रायनो क्लिन बानायनानै होदों नै लोगोफोर लामाफ्रा ओरैबायदि मोजां आरोना लामाफ्रा जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना निस्सय फैनानै गारिफोरखौ नैबेफ्रावहाय साफा खालामनानै दोननाय जायगाफ्राव बेबायदिनो पार्किं खालामनानै दोनफैनो हागोन गारिफोरखौहाय आरो बेयाव गारिफोरखौ गालांनानै गाहायाव ओंखारनानै नायनो हागोन फाइनालि दायो आङो खालामाथि इक' टुरिजम स्पटआव मोनफैबाय आङो नैथि खेबनि थाखाय दिनै सफैबाय दाख्लै आवगोलबो एसे आवगोल आङो फैदोंमोन बेयावहाय दायो आङो नैथि खेब दिनै फैबावनाय जाबाय नोंथांमोना निस्सय भिडिअखौ स्किप खालामा मानसि नायलांगोन आङो बेबायदिनो बेयाव जेसेबांनाखि हाजो आगर आरो गोसोम हा नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ जोङो दायो खालामाथि इक' टुरिजम पिकनिक स्पटखौ मोनफैबाय आरोना हाजोफ्रा नायनानै लादो नै ओरैहाय नै राइट साइड जोंनि हाजो बै हाजोआनो जादों जाहैबाय बासखि हाजो लोगोफोर बा ओरै थाङै थाङै थांनानै मोनसे बासखि दैलाम मोनगोन आरो बासखि दैलाम बारनानै बेबायदिनो मोनसे रायगाजालि हाजो दैलाम मोनहैबावगोन आरो दा नायनानै लादो नै ओरैबायदि सुन्दर ना नायनानै लादो नै ग्रिन ग्रिन ओरैबायदि समायना लोगोफोर बेनो जादों जाहैबाय बासखि हाजो दे बियो ओमफ्राय नै ओरैजोंहाय दङ लेफ्ट साइडजों दङ बियो जादों जाहैबाय खालामाथि हाजो नोंथांमोना नायनानै लादो नै बे बासखि हाजोखौ ओरै बारोबा मोनसे रायगाजालि दैलाम मोनहैगोन आरो ओरैबायदि मोजां जायगाया नै गाखोनोसो गोसो जायो आरोना हेल' लोगोफोर आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोननाय नायगिरि लोगोफोर आङो दायो नैथि खेबनि थाखाय बेबायदिनो खालामाथि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव सफैबावबाय नोंथांमोनाबो निस्सय फैनानै बेरायफैनो हागोन आरोना जायगाफ्रा नायनानै लादो नै ओरैबायदि मोजां आरोना जोंनि बे बड'लेण्ड बिटिआरआवबो बेफोरबायदि दे दङ आं जिबनावबो सानाखैमोन आरोना दा नायनानै लादो नै लोगोफोर ओरैबायदि मोजां आरोना नैबे जादों जाहैबाय माने खालामाथि आरोना खालामाथि होनना बुङोब्ला माने नोंथांमोना कनफिउस जानो हागौना माने खालामाथि होननानै बुंदों माने नोंथांमोना फैनानै नायफैब्ला नुगोन आरोना खालामाथिया माबायदि खालामाथि हाजोआ ओरैबायदि गोसोम आरोना मैदेरफोराबो जायो बे खालामाथि हाखौ बेबायदिनो माने बियो गोबाब आरोना जानो मोजांबो जानो हागौ जेनेबा जोङो दायो बेरायसिगोन आरोना दसे सम नोंथांमोननो बेबायदिनो भिडिअनि गेजेरजों आङो देखायजोबगोन हाजो आगर आरो खालामाथि हाया मा रोखोम आङो भिडिअनि गेजेरजोंनो देखायजोबगोन नोंथांमोना माथ्र' भिडिअखौल' स्किप खालामा माथिन नायलांनो हागोन आरो लोगोफोर बेयाव गोबांथार लोगोफोरबो फैदों नोंथांमोना निस्सय नायलांबाय थानो हागोन भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबगोन आरोना फाइनालि जोंना सारमोनाबो सफैबाय नै जोंना MCLA सार बि सावरायग्रा साराबो सफैबाय नै नायनानै लादो लोगोफोर सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों जोंनिनो मानगोनां MCLA बि सावरायग्रा सारखौहाय आं बरायनानै लाग्रोबाय दायो सारा दे जोंनि बे खालामाथि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव फैनानै दायो बेफोरबायदि सिनारिफोरखौ नुफैनानै सारनि गोसोआव मा रोखोम मोनदों चेनेलनि गेजेरजों खावलायनाय थाबाय सारनिसिम बयनिसिमबो बोसोर गोदाननि गोजोननाय जासिग्रोनाय थाबाय दिनै बे खैला मेला ओमफ्राय खालामाथि इक' टुरिजम पिकनिक स्पट बेखौ दिनै जों बेखेवबाय दिनै आंखौ आलासि महर हिसाबै लिंहरदों दा जों बेखेवखांनायनि उनाव जों दिनै नैबे खालामाथियाव जों सफैबाय दासो सफैदों फैनानै जों नुबाय माने एकदम सारप्राइज सोमोनांथाव जोंनि बिटिआर बा बड'लेण्ड ओनसोलाव
बयनिख्रुइ समायनासिन नैबे खालामाथि आं बिराद जायगा गिदिंबाय बा जोंनि बड'लेण्डआव बेसेबां समायना बा जोंनि सिनिक बिउटि बेखौ आं नायनो होननानै गोबां जायगायाव गिदिंबाय खिन्थु नैबे जाहैबाय माने एकदम सारप्राइजिं सोमोनांथावथार एक्सट्रा अर्डिनारि आरो बे माने रावजोंबो रुजुजाया दा बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लामायाबो जेनोखि जार्नि बेबो जोबोद मोजां हाग्रा सिं सिं जोबोद गोजोननाय मोनो आरो बिभिन्न बेबायदिनो जों सिनारिफोर नुयो जों लामायाव फैनायाव जोङो मैदेरबो दं निसय मैदेरखौ जों लोगो मोनबोदों आरो दा बेयाव आं नुफैबाय ओरैहाय जि माने फैलाव अन्थाइबारि आरो बेवहाय बागान दङ हा माबानो दंफां दै जिरि जिरि बोहैनाय बिराद समायना फारसेथिं नै आं खोन्थानोसै बै हाजोआ बे मोनसे आगर जानानै दङ नेचारेलि बे आगर थ' आं जेरावबो बेबायदि नुबोआखै खिन्थु आङो बेखौ नुनानै एसे सारप्राइज जादों दाबो आं खाथियाव थाङाखै थांगोन आं बेखौ नायगोन ओमफ्राय फारसेथिं ओरैहाय नै हायानो बे मोनसे गोसोम बियो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव हा गोसोमखौ जों बर' नुगोन थ' बेनिखायनो जोंहा सम्पद दङ जे जोंहा मोनसे समायना बिउटि दं जों बेखौ पास खालामनांगौ आरो आं खावलायो जे गासै जोंनि बिटिआर ओनसोलनि मानसिफोरखौ खेबसेब्लाबो बे ओनसोलाव नायफैयोब्ला निस्सय गावनि गोसोखौ गोजोनग्लायनानै थांनो हागोन आं बेखौहाय फोथायनाय दं आरो 100% आं बेखौहाय माने बेनि बिउटिखौ आं दस्रासिन नुदों आरो साबसिन नुदों आं हथाबानि गिदिंबाय मोनाबिलि ओरैहाय भैरबकुन्दनिफ्राय लानानै जों बेखौ नायोब्ला मथा मथि एकदम आलादा जेजों हिसाबै आरो बै भिउ जेनेबा ओरै बि जाबोबाय ना बेवहाय मोनसे ओरै वाल दङ समायना बेफोरो दा जों बेखौहाय मोनसे पिकचाराव जुदि जों हगारोब्ला बेयो बिराद सारप्राइजिं जेनेबा जोंनि बर'नि गेजेरावहाय बिउटिखौ स्टाडि खालामग्रा बा नेचारखौ स्टाडि खालामग्राफ्रा आर्टिस्टफ्रा बेखौ लानानै जोंनि बड'लेण्डनि मोनसे समायना महरखौ होखांनो हागोनखौ आं मोनसे मिजिंथिदों बेयो जोबोद समायना बेयाव बेबायदि कि शेपनि पिकचार जेरावबो नुनाय नङा दा बेनिखायनो बयबो गोजोनग्लायगोन खेबसे जुदि गिदिंनानै नायफैयोब्ला बा बेनि नेचारेल माने बिउटिखौ इन्जय खालामनो हागोनखौ आं फोथायनाय दङ आरो बै बिच जेनोखि हाजो आगर बे बयनिख्रुइ जोंनि बिटिआरनि ओनसोलाव बे एक्सट्रा माने बेहा बिउटि दङ थ' बेनिखायनो आं खावलायनो हादों बा जों बेफोरखौ प्रिजार्भ खालामनांगौ बेखौ जों लाखिनांगोन आरो जों उन जोलैयाव जोंनो बेनो मोनसे धोन बेनो जों मोनसे धोन जागोन आरो जायखौ लानानै जों बड'लेण्ड बिखाया बेखौनो मिथिजागोन बेखौ आं हास्थायबाय आरो खावलायनो सानदों जे बयबो खेबसे भिजिट खालामफैयोब्ला बा नायफैलायोब्ला निस्सय जोङो मोनसे लकेलिटियाव जों मोनसे जौगानायनि मोनसे जों परिबेसखौ लाबोनो हागोनखौबो आं मिजिंथिदों अब्ला गोजोननाय थाबाय सारनिसिम आंनि चेनेलनि दारै फंनैसो बिबुंथि हरनायनि थाखाय थेंक इउ सार खालामाथि हाया मा रोखोम अब्ला भिडिअखौ गोबाव खालामा मानसिनो नायदो लोगोफोर आं देखायगासिनो दङ खालामाथि हाया ओरैबायदि गोसोम आरोना माने गोबाबबो संख्रि बायदि आरोना बेयाव खालामाथि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव फैयोब्ला नोंथांमोना निस्सय नुनो मोनगोन आरो बेबायदिनो बे हाया गोसोम आरोना ओरैबायदि गोबाबबो नायनानै लादो लोगोफोर नै बेयावबो मैदेरा ओरैबायदि गेले जायो आरोना नै ओरैबो सोलानायनि गोजा नायनानै लादो नै आगाना हाग्रानि अमाबो फैयो हाग्रानि बनगुरुबो फैयो गासैबो फैजोबो आरोना बेयाव दोन्दि आरोना नै मैदेरनि दोन्दि बेयाव जाफैयो आरो नायनानै लादो बे हाया गोबाब आरोना संख्रि बायदि ओरैबायदि समायना आरोना दा नायनानै लादो लोगोफोर नै खालामाथि हाया ओरैबायदि मोजां आरोना नै गोसोमल'खा हाया मथा मथि खैला बायदि आरोना बे हाखौ मैदेरफोरानो जायो जाहैबाय बेबायदिनो गोबाब संख्रि बायदि बेयावहाय ओरैबायदि लोगोफ्रा सोलानाय बायबो आरोना नोंसोर सोलानाय बाय दा लोगोफोर गोबाब दा गोबाबनो लोगोफोर नोंथांमोना खालामाथि पिकनिक स्पटआव फैयो खालामाथि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव फैयोब्ला संख्रि मोनबोआबाबो जायो आरोना बेयावनो नै बेफोरनो संख्रि खालामफैनो हागोन आरो ओरैबायदि मोजां नाफ्राथ' रायज्लायजाया बेयावहाय ओरैबायदि गिदिर ना दं लोगोफोर नायनानै लानो हागोन गद मैदेरनि आगानानै ओरैबायदि गोदोजोबलायखायो आरो बेयावहाय हा जानायानो अयथासार गोथौ नै आगानफ्रा नायनानै लादो लोगोफोर नै आगानफोरा बेयावनो दं आरोना नैबे मा आगान जाखोयो बनगुरु आगान आरोना बनगुरुआबो सोलाखायोना नायनानै लादो दा नायनानै लादो लोगोफोर नै आगाना ओरैबायदि बनगुरुनि आगाना नै बेफोरो
ओरैबायदि बनगुरुफोराबो माने हा सोलायो आरोना गोबाब नालाय बियो संख्रि बायदि बे हिसाबैनो बनगुरुआबो बेवहाय माने हा जाफैयो आरो नायनानै लानो हागोन नोंथांमोना निस्सय मालाबा बे खालामाथियाव फैयोब्ला फुङावनो फैयोब्ला बनगुरु आरो मैदेर बेबायदिनो गोबांथार जिब जुनारफोरखौ बेयाव नुफैगोन आरोखि वाव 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 दा नायनानै लादो लोगोफोर नै खालामाति इक' टुरिजम पिकनिक स्पटआ ओरैबायदि मोजां आरोना ससे साहाथिंजाय दावखोबोलानो बेफोरबायदि हाजो आगर सिनारिफोरखौ नोंथांमोना निस्सय नुफैनो मोनगोन दा नायनानै लादो ओरैबायदि मोजां आरोना जायगाफोरा ओरैबायदि क्लिन ओरैबायदि समायना ओरैबायदि गोथां गोमो बायदिसिना गाबजों बुंफबनानै थानाय बे हाजो आरोना ओरैबायदि मोजांलै सयथिबो जायगाफोरा नायनानै लादो नै लोगोफोर माबा दुबाइयाव फैदों बायदिसो मोनलायलांबाय आङो दुबाइनि ब्रुज खलिफा बिल्डिं बायदिसो मोनलायलांबाय आङो ओरैबायदि मोजां नै सिनारिफ्रा रायज्लायजाया लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै नायफैदो बेरायफैदो ओरैबायदि इन्जय खालामफैनो हागोन नै बिल्डिं थिखिनिफोरबायदिल' मोनलायलांबाय आङो ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना बैयाव माने गाखोलांनो सानदोंमोन माने एसे मेंनायबो मोनलायलाङो आरोना दुद्रुबोफिनो आरो बेग जाबोफिनो बेग गियार होनाय थां माथां ओरैबायदि समायनाल' खानाय लोगोफोर ग्रिन ग्रिन हाय रायज्लायजाया लोगोफोर नोंथांमोनाबो फैदोसो थाबैनो गोबाव खालामनानै लाबावदो नै ओरैबायदि समायना आरोना एकदमबारे लुन्द्रा लुन्द्रि जाबखो जाबखोल' हाजोआ ओरैबायदि समायना आरोना नै दा नायनानै लादो लोगोफोर नै खालामाति इक' टुरिजम पिकनिक स्पटनि साहाजों फैनानै बेफोरबायदि ओरैबायदि समायना हाजो आगरफोरखौ नोंथांमोना निस्सय फैनानै नुफैगोन आरोना नोंथांमोना जुदि बेयाव खेबसे फैयोब्ला न'फोरावनो थांफिनो बालायगोन आरो ओरैबायदि समायना समायना बे गोजा गोथां बेफोरबायदि गाबजों बुंफबनाय बेबायदि हाजो आगर सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों जोंनि ब्रादार कलेन नार्जारिखौ बरायनानै लाग्रोबाय बिथाङा ओरैबायदि मोनसे दासिमबो बिथाङा सिंगारैनो दङ ओरैबायदि इन्टारेस्टिं ब्रादारा ओरैबायदि मोजां मेथाइ खनो बियो मोनसे समाव बाजैलै आं देनां पेम्पाथि नङाब्ला हाबा लाया नोङो खनदोंमोन ना आदा ओरैबायदि मोजां आरो गोबांथार मेथाइ दं ओरै ब्रादारनिया दायो आङो बे ब्रादारखौ खालामाति इक' टुरिजम पिकनिक स्पटनि एसे साहाजों दावखोबोनानै मोनसे हाजो आगराव लोगो मोनफैदों दायो आङो गोजोननाय मोनदों आरो ब्रादारनाव आङो बे जायगायाव फैनानै मा रोखोम मोनफैदों गोसोफ्राखौ फंनैसो आंनि चेनेलनि गेजेरजों खोन्थानो हासिगोन ब्रादारा गिबियावनो एसके बड' ब्लगखौ आङो बरायनाय थाबाय दायो नैबे खालामाति इक' टुरिजम मोनसे प्लेस बियो ओरैबायदि मोजां जायगा बियो नोंथांमोनाबो नायफैनो हागोन बे खालामाति हाजो आगर होनना बुङो बेयो ओरैबायदि मोजां माने सेम आगर आरो एखे नेचारेल जायगा बियो दा आङो बिथां एसके बड' इउटुब चेनेलखौहाय आङो लोगो मोननानै गोजोननाय थाबाय आरो बयबो नोंथांमोना बे जायगाखौ नायफैनो हागोन आरो नोंथांमोना बे एसके बड' ब्लगनि चेनेलखौ नोंथांमोना जों साबस्क्राइब खालामनो गोजोननाय थाबाय बिदिब्ला ब्रादारनिसिम रोजा रोजा थेंकिउसै दा लोगोफोर हाजो आगरनिफ्राय जोङो थांफिनगासिनो दं आरोना न' फारसे टाइम जानाय लोगो लोगो जोङो दायो माने न'आव थांफिनसिगोन लोगोफोर हाजो आगराव बेरायफैखांबाय जोङो जोबोद इन्टारेस्टिं आरो बेयाव फैयोब्ला माने मजायानो बेलेग जाखायो आरो लोगोफोर नोंथांमोना निस्सय फैनानै बेरायफैनो हागोन ओरैबायदि मोजांखा ओरैबायदि टेनसन दंब्लाबो बेयाव फैयोब्ला स्रां बान खारजोबगोन आरो लोगोफोर दा जोङो बेरायनानै बेबायदिनो न' फारसे आगान सुरफिनगासिनो दं आरोना नागारबोनो बाथावथाव मोनलायखायो लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै उनाव लोगो मोनफिनगोन बाय बाय